हेलो लोगोफोर खुलुमहरनाय जाबाय। दिनैनि भिडिअखौ नोंथांमोनहा अननानै नायलांगोन होननानै आं आसा खालामो। दिनै जोंनि बे फेमिलि ब्लगाव नोंथांमोनखौ बयबो अननानै लाइक खालामगोन, शेयार खालामगोन, साबस्क्राइब खालामगोन होननानै आं नोंथांमोनखौ आसा खालामो। दै गुदुं फुदुंबाय, नै जोंहा दैज्लां मेसें जोंहा दै गुदुं लोङो रायजोफोर। लाल साहा फुदुंबाय लोगोफोर, जोंहा लाल साहाखौसो बांसिन लोङो नालाय। लाल साहाखौबो सोरबा सिनि गैयै लोङो, सोरबा सिनि गोनां लोङो। गाइखेरा जोबदों नालाय गाइखेर साहाखौ दा न'नि मोसौ गाय सेरनानैसो गाइखेर साहाखौ फुदुंगोन। बेरेफुंजानि आटा नानो नागिरदों। गथ'फोरनोबो स्कुलाव हरनांगौ नालाय न'आवबो जानो नागिरदों। जोंहा केजि मोनसे नङाबानो थोआ रायजोफोर, जोंहा केजि मोनसे नांगौ। अननानै जोंनि फेमिलि ब्लगखौ नायलांदोलाय, अननानै लाइक खालामदो, साबस्क्राइब खालामदो, कमेन्ट खालामदो। जोंनि फेमिलि ब्लगखौ मोजां मोनोब्ला दिनैनि सानसेनि थाखायथ' नोंथांमोनहाबो फैफादोलाय जोंजों। नै लोगोफोर, जोंहा फेमिलिया आलु लोबलायबाय बेरेफुंजानि गथ'फोरनि स्कुलाव हरनायनि थाखाय। आंनि बोरायाबो स्कुलाव थांनांगौ, आंबो अफिसाव थांनांगौ नालाय। जोंना ओंखाम ओंख्रिया 7:30 मोनजोबनांगौ। नै आंनि बिजावजालि उन्दैजों आंनि बिबोनां लावग'जों आलु लेबबाय। पार्थ, नोंहा दिनै फरिखा दंना गैया? दङ। मा साबजेक्ट दं आजा दिनै? हिन्दी। ए, मा स्कुलाव फरायो दे रायजो राजानो खोन्थाहर दे, नोङो मा क्लासाव फरायो? आदर्श बिद्यालया। मा? क्लास 3। आंनि बिजावजालि गेजेरनि फिसाला रायजोफोर पार्थ ब्रह्म क'क्राझार तितागुरि आदर्श बिद्यालयाव फरायो। मैया बेसेबांनि लिरबोआ मेथ्सखौ? मैया बेसेबांनो हाजोबदों मैया मेथ्सखौ आजा? औ। ए, मा साबजेक्ट थांखोमोनलाय नोंना? इंलिश ओमफ्राय मेथ्स। इंलिशजों मेथ्सजों थांबाय। ओमफ्राय दिनै? गाबोन मा दं? गाबोन औ EBS। माला जोबोमोनलाय नोंसिना फरिखाया? 29। होमबालाय आमथिसुवा जोबनायजों बिमायाबो माइ गायनो मोनसिगोन फरिखा जोबनायजों। नै लोगोफोर, जोंहा गाइखेर सेरलायबाय। बे गाइखेर सेरग्रा मानसियानो गाइखेर नङाबा थानो हाया। बियो न'आव गाइखेर ओंखाराबाबो मालायनाव जेवारि लानानै नागिरनानै लोङो। हौवाफ्रा रावबो जोंहा गाइखेर सेरा। नायलांदो लोगोफोर, जोंहा हिनजावफ्रानो खामानिखौ मावबाबो मावख'नो हाया, जोबनोनो थाङा। जोबस्रांलायबाय, नै गाइखेर सेरनांगौ फाला फैलायबाय। नायदो लोगोफोर, नोंथांमोनहा मोजां मोनदोंना गाज्रि मोनदों? नायलांदो लोगोफोर, जोंनि न'खौबो एसे नायलांदो लोगोफोर। आइया नै जोंना गय खावनानै दाखोर गारहैनो नागिरदों। रेशम बिमा रेशम बिमा, मा खालामदों नोङो? लाजियो बियो केमेरायाव नुजानो। अखा हाखांबायलाय, नै जोंहा सिला सिबस्रांलायबाय। दै अर सिलायाव जमा जाजोबो, ज्राव ज्राव होख्लायथारलायबाय जोंहा सिला सिबनाया। नायलांदोलाय लोगोफोर, मेल्ला आथिं जिगुन जाजोबो अखा हानानै माबाबाथाय जोंना। अखा सिनानै आमथिसुवायाव गासिबो अखा सिनानै गया नस्थ' जाजोब्बाय। नायलांदोलाय लोगोफोर, नै लामस्रांनानै होजोबलायबाय गासिबो। नोंथांमोनहा नायलांदो, गय फोराननाय माबा फोराननाय। नै टेबिल क्लथ सुबाय, बायदिसिना सुबाय। आमथिसुवा बायबाय नालाय न' बांखौ गासिबो साफा खालामजोबसिगोन दिनै।
बुरा बाथौखौबो जोंहा खोबनानै दोन्दोंमोन नालाय दिनै बेखौ बोखारनानै गासिबो सुस्रांजोबसिगोन। मा मा देखायलांनो हायो नायलांनो दिनैनि दिनखौ, दिनैनि ब्लगखौ। नै आंनि न'खर संसाराव सोर सोर दङ नायलांदो। आंनि बिहाव बिबोनां, आंनि मालिक गासिखौबो नायलांदो लोगोफोर। ओंखाम संग्राखौ नायदो, नै जोंना गाला गुलासो। ओंखाम संग्रा सिङाबो मोजाङानो नङा। नै आलु एवबाय, आं जालांनायनि, गथ'फोर जालांनायनि, आंनि हासबेन्ड जालांनायनि। नायलांदो लोगोफोर। जोंनि बर'नि कालसार नियम निथि गासैखौबो नायलांजोबदो। मैया मोनायावनो जों बेखौ सुस्रांनानै दोनजोब्बाय ओंखाम संग्राखौ। नैबेखौ दिनै लिरनोसै। नै जोंहा दालि ओंख्रि संलायबाय। नायलांदो दिनैनि दिनाव जों मा मा देखायलांनो हायो नोंथांमोननो देखायलांबाय थानोसै जोंनि फेमिलि ब्लगखौ। जोंना नै दैखरा मा ओंख्रि जाखो टिसा? खोन्थादो मा ओंख्रि जाखो? दालिजों माजों? हो? खोनायाहां? पापर लाबोद' ट्रिसानो पापर। मामि ट्रिसानो पापर लाबोद'। ट्रिसानो हरद' पापरा माबार। जायो टिसाया पापर जायो जोंना? जायोना जाया? जायो। नै ओंखाम जानोसै लोगोफोर। लेबु लाबाय, पापर लाबाय, खांख्रिखला एवनाय लाबाय, दालि जहल लाबाय, संख्रि बानलु लाबाय। दिनै मिरामिससो लोगोफोर जोंहा। ना बेदर गैया। बेखौनो जानोसैलाय जोंहा। जा दङ।